फिन आरोबाव दिनै EM रनजित बसुमतारीनि बाख्नायथाव हाबा मावनायखौ नुदों। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPFLनि सिङाव थानाय गोबां लामा आरो दालां बेखेवनानै होनाय जायो। जेरै मैया थांनाय सानसेयावनो 15था कालभार्ट आरो लामा बायदि बायदि बेखेवना होदोंमोन। आरोबाव दिनैबो बेखेवना होबावबाय 14था कालभार्ट आरो लामा आरो न'खौबो बेखेवनानै होबावबाय EM रनजित बसुमतारीया। नोंथांनि समस्ति हिसाबै जोङो नोंथांनि माखासे समाजनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि माखासे जौगाथायनि जिथुनाखि खामानि बे खामानि मावनायखौ नुनो मोनदों। मा बुंगोन बेनि सायाव? जौगाथायखौ मावनायाथ' सरकाराव थानाय साफ्रोमबो सरकारि मानसिफोरनिनो दायित्वखा। मानोना गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम बा BTR गभर्नमेन्टनि गुबै दायित्वआनो जादों जोंनि भारतीय समाज, आसामिस समाज आरो जों बर'लेण्ड समाजखौ जौगाहोनायनि मेन इसु। गतिके बे खामानिखौ जोङो मालाबाबो खिरफिन खालामालासेनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव जोंनि सरकारनि साफ्रोमबो EM MCLAफ्रा गावबागाव खामानिखौ मावगासिनो दङ। आंनियाव गोबाव समनिफ्राय आङो फिथा हानो मोनाखैमोन गोबां बेस्थ'तानि थाखाय। मैया दिनै आरो गाबोन बे सानथामखौ अपेनिं खालामनायनि खामानिखौ जों लाजोबदों। अब्लाबो हाजोबनाय नङा। जेखियानो जायाथों समाजनि खामानि मावनो मोननानै समाजा आंखौ दैदेनहोहरनायनि थाखाय आं हामबाय होनदों जोंनि 14 नं चिरां दुवार बियाबनि रायजो राजा बिथांमोनखौ। आरो हानायमानि जोङो समाजनि जानानैनो खामानि मावलांबाय थागोन। ओरैनो मैयानिफ्राय लानानै दिनैसिमाव बबे ओनसोलाव बेसेबांथासो लामा दलांफोरखौ बेखेवना गोबांथार दङ। बुंनो थाङोब्ला आं माने EMआ बेयाव दङ हिसाबै माने एसे गुबुन समस्तिफोरनिख्रुइ बारा होनाय जादों। गतिके आं बिबांखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंला। गोबांखौनो होनाय जादों। आंनिफ्रायल' नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायल' नङा, PWD, WPT, PNRD, एग्रिकालसार, बेनिफ्राय वाटार रिसोर्स, बेनिफ्राय सयल कनजारभेसन, ओमफ्राय PHE बेफोर डिपार्टमेन्टनिफ्राय अजस्र खामानि फैगासिनो दङ। स्पेसियेलि PWDखौ जोङो हामबाय होननांगोन। मानोना देग्लाय 14 नं चिरां दुवार बियाबावहाय 3 गिदिर दालां जागोन। मोनसेया अलरेडि अनगयिं प्रसेसआव दंखायो। बेंटल सेरफां आरो बेंटल VCDCनि गेजेराव मोनसे दैसा दङ बे दैसानि सायाव। बाखि आरो 2 जाबावसिगोन। बेनिफ्राय दिनैनिफ्राय जोंनियावहाय गुडविलनि मोनसे लामा 4.5 किल'मिटार जाबावसिगोन। गाबोन समफोरनिफ्राय आरोबाव 15 किल'मिटार ब्लेक टपिं MLA बिथांनिफ्राय फान्ड फैदों, बेबो जागायसिगोन। आरो साननैसो उनाव खुंग्रिं प्राइमारियावनो 10 किल'मिटार ब्लेक टपिं सिबसारनिफ्राय फैगोन गुडविलनि जानानै। गतिके जोंनाव अजस्र खामानि जादों आरो जागासिनोबो दङ। जों बेवहाय कमप्रमाइस खालामा खामानिनि बेलायाव। जोङो नुनो मोनो जे नोंथांनि समस्तिनि जेसेबांनाखि गोथौ गोदोसोनानै थानाय गामिफोर बा गामिनि लामाफोर बेखौ नोंथाङा फ्रायानो मावनायखौ नुनो मोनदों। बा नोंथाङा नोंथांनि समस्तिनि बै गोथौ ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौहाय नोंथाङा माने अननाय दं नामा बिसोरनि सायाव? गुबै खोन्थाया माइ गाब जुजाय खालामनायनिथ' बाथ्रा गैया। थांनाय 17 बोसोरावहाय NDBनि सोमावसारनायनि थाखाय BPFआ साहा ओनसोलाव खामानि मावनायनि मुङाव सेंसन खालामदोंबाबो खामानिखौ मावालासेनो फैसा जानायनि थाखाय साहा ओनसोला डेभेलप जायाखै। माने NDBखौ दुसिनानै बिथांमोना खामानि मावनो हाया, मानो हाया होनना बदनाम खालामनाय फैसाखौ जाजोबदों। जायनि जाहोनाव साहा ओनसोलाव डेभेलपमेन्टआ जाखायाखै। जायनि जाहोनाव जोंनि सरकारा साहा पार्टखौ बांसिन गोसो होदों।